Hello everyone, good morning to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। मैयाहाय बेबायदि जेबो भिडिअस आं हगारनाय जायासै आरो इन्टारनेटआ बन्द ना। तो बेबायदिनो भिडिअ बानायनो हायाखै आरो एसे एग्जाम हैनाय जादोंमोन लोगोफोर। तो ग्रेड 4 पेपार 1 आरो पेपार 2 मोननै दङमोन ना। तो मैयाहाय एसे खाथियावनो गोलैदोंमोन, बांद्रायबो गोजान नङा। इन्टारभिउखौ एसे होबाय। होनानै मोजां नांदों बाखि जेन हक तो एसेब्लाबो एक्सपिरियेन्स मोनो आरोना तो साख्रि मोननाय मोनैया उननि बाथ्रा तो साख्रिखौ बयबोथ' मोनजोबनो हाखाया जाय टेलेन्ट बे मोनगोन आरो बेबायदिनो बेवहाय सेलेक्सन खालामनानै होगोन आरोना तो सिङावहाय आरो बेबायदि थाखा फैसानि फिटिं दं नामा मेनेज दं नामा बेखौ मिथिया बेखौ दा बर्थमान जेबो बुंथ'नो हायाना सम मोनोब्ला उनावहाय बेबायदिनो रिजाल्टफोर ओंखारोब्ला आरो रिजाल्टआ जोङो मा मासाव ओंखारगोन तो जोङो मिथिनो मोनखाबाय आङो एसे मैयाहाय माने ना मामाया बेबायदिनो बुंलांखाबाय फोसावनानै होबाय तो एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन लोगोफोर एग्जामा इन्टारेस्टिं जादों बेलासियावहाय बेबायदिनो ना तो बांद्राय बेबायदि मानसिफोर गैया आरोना खम मानसि आरो जोंहा फुंनियाव पेपार 1 आवहाय गोबांथार बेबायदिनो मानसिफोर जादों आरोना नाथाय एग्जामा बांद्राय गाज्रि जायाखै तो मोजांखौनो होननानै बुंनांगोन आरो लोगोफोर तो जेन हक आङो बांद्राय बेबायदि दिनैहाय गोलाव बेबायदि भिडिअ खालामनो सानाखै जास्ट नैबे फुंनि समावहाय आङो ओंखारलायबाय एसे फोथारावहाय थांनो थाखाय तो फोथाराव एसे माने माइ हानो गोनां दंमोन मैयाहाय माने बेबायदिनो एग्जामाव एसे थांबाय आरो बेस्टआव थाबाय तो सम मोनाखै आरोना तो बिदिब्ला लोगोफोर आङो दा एसे फोथारावहाय माइ हागोन आरो आङो बिदिब्ला थांबाय थादोनि दसे सम ना तो आङो आपडेट्सखौ होलांगासिनो एसे दिन्थिगोन आरोना मामायाहाय मा फोसावदों तो नायलांबाय थायोब्लानो जाबाय आङो एसे आंनि माइखौबो दिन्थिनोसै आरोना एसे खामलाबो लागायनाय जादोंमोन माने बेसेबांसो हानाय थांखो ना आङो माइयाव फैबाय नै माइया बयनाबो माने हाजानाय बायदियानो जाबाय लामाया एसे हाग्रा तो फुंनि समाव बिराद निहिर जायो माने सम मोना एसे खामानि दं आरो बेवहाय माने माइ हाखांनानै बेलेगाव खारबावनांगौ आरोबाव तो उपाय गैया माइया नै बिराद बरिया ओरैबायदि मोजां जाखादों ना मोनफैबायानो नैबे गोथांलै बे आंनि नङा दासिमबो मोनाखै माइया खिन्थु गोगोम जाखादों आरोना बेबो मोजां जागोन माइयाहाय थांगासिनो बिराद बेमा सोंथेयोबो जेरावबो मावखानांगोन लोगोफोर न'आव थाबाबो मावनांगोन हाग्रायाव थाबाबो मावनांगोन ना मावाबा जाया बिराद निहिर दं दै फाइनेलि फोथाराव मोनफैबाय आरो बिराद निहिरनि सिजोब्बाय एकदम साफा निहिर दङ ना थ' आंना टाइम गैया बिनि थाखायनो आङो एसे हानानै माने बेलेगाव थांनांगौ दं एसे फुङावनो माने हानानै गालांनो नागिरदों आरोना मावाबाबोथ' जानाय नङा मावबाय जेथिया ना खेथिखौहाय तो नागारनोबो हाया गासिबो खामलानि थ्रुयैबो जाया आरोना तो हगारनानै होजोबोब्लाबो मायाव जानो मानसि थानो हायाबा खामानि जाया तो बिनि थाखायनो आङो एसे फोथाराव हाबफैबाय आरो बिथिंजाय माने मैयाहाय माखासे हानाय थांबाय आरोना नै उनथिंजाय बेखिनिया पुरा माइया माने गोगोमैनो हानाय थांबाय लोगोफोर ओइथिं सिगाङावहाय आङो दब्लायसे हाबाय आरोना तो नैबे दंबावो दा बेखौहाय माने बेलासियाव हागोन नङाबा दसे उनावहाय तो जोमैया माने एकदम बिराद लागासिनो नै अख्राङाव बिराद जोमै फैदों अखा हागोन बायदि मोनदों आरोना तो बिनि थाखायनो एसे उखा मुखा जादों आपडेट्सखौ होलांगोन लोगोफोर
आङो दसे रेस्ट लाहैनोसै बिराद गरम माने ADRE পৰীক্ষা চলি আছে আজি যদি ভাল কৰি পৰীক্ষা শেষ হৈ যায় এই পৰ্বটো সামৰণি পৰিব আৰু আমি চেষ্টা কৰিম যাতে ফেব্ৰুৱাৰী মাহত আমি দুইটা পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট একেলগে আমি দিব পাৰো আগতে উল্লেখ কৰা হৈছে যে যিসকলে পৰীক্ষা দি আছে তেওঁলোকে অহা 7 দিন 10 দিনৰ ভিতৰত এনসাৰ কিউ চাব পাৰিব আজি কোৱেশ্চন পেপাৰ খিনিও ঘৰত লৈ আহিব পাৰিব আৰু পিছত নিজৰ OMR শীটখনো তেওঁলোকে ডাউনলোড কৰাৰ যেটো সুবিধা সেই সুবিধাটো চতুৰ্থ শ্ৰেণীৰ পৰীক্ষাৰ কাৰণেও অব্যাহত থাকিব आङो दा थांबाय थादिनि एसे माने खोमसि ब्लारबो जानो हागौ भिडिअआहाय दसे रेस्ट लानानै आं फैफिनबावगोन तो मैयाहाय जितुनिखि जोंहा ADRE ग्रेड 4 तो जानानै थांबाय आपडेट्सआ बेनोमोन आरो निश्चय नोंथांमोना क्लिप्सखौ नुखाबायबो जानांगौ मामायाहाय फोसावलांखाबायना तो माब्ला रिजाल्ट मोनगोन आरो मिथिखाबाय जानांगौ एग्जामा बांद्राय बेबायदि गाज्रि जायासै ना इन्टारभिउआवहाय फ्राय माने मोजाङानो आरो तो रिजाल्टआ मा जायो मिथिया जियानो हक लोगोफोर आङो दिनै गोलाव बेबायदि भिडिअ खालामनो सानाखै फोथाराव दं आरो एसे मेंबायबो माने जेबो जायाखैना 10ता जालायलांबाय फुंनिफ्राय आङो बेबायदिनो 5तानि सिगाङावनो बेबायदि फुङाव फैनाय जादोंमोन आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नेक्स्ट टाइम आङो सम मोनोब्ला बेदिनो आपडेट्सफोर लाबोगोन आरोना माइया बिराद मोजां जादों नै दा ओंखारनाय आरोना बे उनाव ओंखारनाय गोजानै बिराद बरिया बोथोराहाय खोमसि खोमलाव जाबाय थादों माने एसे तो बोथोरखौ मा बुंबावनो बेबायदिनो फुजानिबो दिन दङ ना तो दिवालियावहाय बेबायदि अखाया हानोबो हागौ आरो लोगोफोर आङो दा बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामगोन तो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर गोजोन्थों बाय बाय